12खान उदालगुरियाव गंबा बाक्सायाव गंथाम चिराङाव गंनै आरो क'क्राझाराव गंनै क'क्राझाराव जोङो दिनै प्रथम जों जागायजेनबाय। दा क'क्राझारनि साहा बिसमुरि ओनसोलनि ब्रह्मपारा होननाय बे ओनसोला मोनसे भितरिया मोनसे ओनसोल। बेवहाय सिकित्सा खालामनायनि बेबस्था गैयामोन। खुब खस्थ'यै बिथांमोना गोजानाव थांनानै हस्पिटालनि बे सुबिदाखौ लानांगौ जायोमोन। दा बेखौ नोजोर बोनानै देग्लायनि बे बोसोराव जोङो बिटिसि ओनसोलनि गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टजों लोगोसे जोङो बेवहाय हस्पिटाल 10 बेडेड हस्पिटाल जों बानायनो थांगासिनो दङ आरो बे हस्पिटाला थाबैनो जाफुंसारगोन। आरो बे हस्पिटालाव सुबिदाया जाहैबाय 10टा बिसिनायाव दोननानै सिकित्सा खालामनो हानाय, बेमारि दोननानै सिकित्सा खालामनो हानाय आरो डक्टर्सफोर थागोन, नार्सफोर थागोन, जिएनएम नार्सफोर थागोन आरो जोंनि एएनएम थागोन। बेनिफ्राय जोंनि आसा कर्मिफोर आरो जोंनि एसडाब्लिउफोर बेवहाय जयै सिकित्सानि बेबस्था खालामनाय जागोन। बे माबाया हस्पिटाल गंसे मडेल एस्टिमेट मडेल बाजेट बे गंसे हस्पिटालाव 2,42 लाख 2 crore 42 लाख रां खरसा खालामनानै बे हस्पिटालखौ लुफुंनाय जागोन। ब्रिटिश सरकारनि एनएचएम फान्डिंआ एनएचएम जोङो एनएचएमनिफ्राय फान्डिं मोनगोन आरो बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि फ्लेगशिप प्रग्राम नेशनेल हेल्थ मिशननिफ्राय बे फैसाखौ खरस खालामनाय जागोन। बेबादि माने 12खान उदालगुरियाव गंबा बाक्सायाव गंथाम चिराङाव गंनै आरो क'क्राझाराव गंनै क'क्राझाराव जोङो दिनै प्रथम जों जागायजेनबाय। गाबोनहाय जोङो सिमुलटाफु गसाइगाव साब डिभिजनाव जोङो खालामगोन। बिनि उनाव पर्यायक्रमे बाक्सा, चिरां आरो उदालगुरि जोङो बे हाबाफारिखौ जों मावफुंगोन। देग्लाय तामुलपुर हिसाबै जोङो मोननाय जायाखिसै। मानो होननानै बुङोब्ला तामुलपुरनि माबा हिसाबै जोङो आगोलाव जोङो बा तामुलपुर हिसाबै एबाराव जोङो बेखौ हरनो हायाखै। नैबे फैगौ देग्लायनि जिथु बाजेट बे बाजेटाव जोङो आरो बेबस्था लागासिनो दं।